खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मोनजि गोख्रैसिन जौगानाय रायजोनि फारिलाइयाव आसाम। गुवाहाटी पुलिसआ सनाजों लोगोसे साबा सिखावखौ ग्रेप्टार खालामदों। कंग्रेसआ मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ थियारि खालामबाय। डाम्पारजों हुख्रेमजाना सासे आइजोआ गोब्राब जोखोम जादों। फरायसाफोरा आनन्दराम बरुवा बान्थानि थाखाय अनलाइन आर'जलाइ होनांगोन। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव साबा बांग्लादेशी नोगोरारिफोरा ग्रेप्टार। जिएमसिएचनि सा 16, जिएमसिएचनि सा 13 आरो एएमसिएचनि सा 11 डाक्टरा रिजाइन होदों। आसाम पुलिसआ हाथियारजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ ग्रेप्टार खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोख्रैसिन जौगानाय मोनजि रायजोनि फारिलाइयाव आसाम। नीति आयोगनि सस्टेनेबल डेभलपमेन्ट गोल सुंद'यै एसडीजी इन्डिया इन्डेक्सआव सोराङाव फैदों बे बाथ्राया। आसामल' नङा सा सानजा ओनसोलनि त्रिपुरायाबो बे फारिलाइयाव दङ। रिपर्ट बायदिब्ला अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपुर आरो मिजोरामआ जौगानो लानाय मोन 32 रायजो आरो मिरुजों खुंजानाय ओनसोलनि फारिलाइयाव। आसाम, अरुणाचल प्रदेश आरो मणिपुरा थांनाय बोसोरसिम जौगानो लानाय रायजोनि फारिलाइयावनो गैयामोन। नाथाय नीति आयोगआ बावैसो फोसावनाय सस्टेनेबल डेभलपमेन्ट गोल्स एबा एसडीजीनि रिपर्ट बायदिब्ला हादरनि मोनजि गोख्रैसिन जौगानो लानाय रायजो आरो मिरुजों खुंजानाय ओनसोलनि फारिलाइयाव सा सानजा ओनसोलनि बे मोनथाम रायजोआ दङ। 2018 आरो 2023-2024 मायथाइयाव 25 पइन्ट एसडीजी बारायनानै फारिलाइनि सेथियाव दङ उत्तर प्रदेशआ। बेनि उनावनो 21 पइन्ट बारायनानै जम्मू आरो काश्मीर, उत्तराखंडआ 19 पइन्ट, सिक्किम 18 पइन्ट, हारियाना 17 पइन्ट, आसाम आरो पान्जाब 16 पइन्ट, मध्य प्रदेश आरो उड़ीसा 15 पइन्ट बारायदों। मिजोराम आरो मणिपुर गासै 72 पइन्ट, त्रिपुराया 71 पइन्ट, अरुणाचल प्रदेश 65 पइन्ट, आसामा 65 पइन्ट, मेघालय 63 पइन्ट आरो नागालेन्डआ 63 पइन्ट मोनदों। सोलिफु बोसोराव सा सानजा ओनसोलनि रायजोफोरनि पइन्टआ मख'जाथावै बांसिनदों। ओरैहाय आसाम आरो मिजोरामआ 100 पइन्ट मोननानै एफोर्डेबल एन्ड क्लिन एनार्जी एचिभ खालामनो हादों। मणिपुरा 88, अरुणाचल प्रदेशआ 74 पइन्ट मोनदों। नाथाय बे टारगेटआव मेघालय आरो नागालेन्डनि दिन्थिफुंनाया आसा खालामनाय बायदि नङा। बै मोननै रायजोआ 62 आरो 50 पइन्ट मोनदों। जिर' हांगार टारगेटआव मिजोराम, मणिपुर आरो अरुणाचल प्रदेशआ 65 निफ्राय 99 नि गेजेराव पइन्ट मोननानै बयनिबो सिगाङाव दङ। त्रिपुरा, मेघालय आरो नागालेन्डआ दिन्थिफुंनायनि सारियाव दङ। नाथाय आसामा 47 पइन्टल' मोननानै गाज्रिसिन दिन्थिफुंदों। मेघालय, मिजोराम, मणिपुर आरो नागालेन्डआ क्लाइमेट एक्शन गोलनि टारगेटआव दावखोनाय सारियाव दङ। नाथाय त्रिपुरा, आसाम आरो अरुणाचल प्रदेशआ 50 निफ्राय 64 पइन्टनि गेजेराव मोननानै दिन्थिफुंनाय सारियाव। गुवाहाटी पुलिसआ समबार मोनानि समाव काहिलिपारा ओनसोलाव थुख्रासे गिदिर सना जब्द खालामनो मोननायजों लोगोसेनो सानै सिखाव आरो टाउननि गहेना फानग्रा गासै साबा सुबुंफोरखौ ग्रेप्टार खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानै सिखावआ 8 जुलाइ खालि गंसे न'निफ्राय 7 लाखनि सना खावनानै लांनाय जाथाया सीसीटीवी फुटेजआव सेबखांजानायनि उनाव नुनो मोननायनि जाहोनाव पुलिसफोरा बिसोरखौ नागिरनाय जायो। संदाननायनि गेजेरजों ग्रेप्टार खालामनो मोननायाव बिसोरो खावनाय सनाखौ लखटिया ओनसोलाव 5 लाख राङाव फानहैदोंमोन होननानै फोरमायथिदों। सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसआ गोमानाय सनाखौ मोनसे फ्लेट महराव मोननायजों लोगोसेनो गंसे बाइक, खावनायाव बाहायग्रा माखासे आगजु जेरै
स्क्रुप ड्राइभार, रेन्स आरो माखासे हाथियारफोरखौ जब्द खालामनो मोनबावदों। ग्रेप्तार खालामनाय सानै सुबुंखौ सतगावनि जुन कुमार दास आरो बरपेटानि लाल चन्द्र आली होननानै सिनायथि होनाय जायो, जेरावनाखि साथाम गहेना फानग्राफोरखौ आकबर आली, निर्मल मण्डल आरो जीवन कर्मकार होननानै मिथिनो मोन्दों। दासान्दि बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनोबो दङ। रायजोनि मोनबा बिधानसभा बियाबाव खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ थियारि जादों। मोनबा बियाबावबो कंग्रेसआ निजायै बिजाथि होनो थि खालामदों। मोनफ्रोम बियाबनि थाखाय प्रदेश कंग्रेसआ साथाम एबा साब्रै बिजाथिनि खारिथि थियारि खालामदों। बे मोनबा बियाबनि बिजाथिखौ थि खालामनो थाखाय आसामनि इनचार्ज जितेन्द्र सिंहआ आसामाव दंफैखासै। मख'नो गोनांदि सिडली बियाबनि थाखाय बिजाथिनि खारिथियाव दङ प्रबिन बर'नि मुङा। प्रबिन बर'नि अनगायैबो कंग्रेसनि खारिथियाव दङ देबजित बसुमतारी आरो सन्जीब वारिया। बङाइगाव बिधानसभानि थाखाय साब्रै बिजाथिनि मुंखौ खारिथियाव लाबोदों। बै साब्रै बिजाथिया जादों गिरीश बरुवा, ज्योतिर्मोर्चा बैश्य, भास्कर सरकार आरो ब्रजेनजीत सिंह। सामागुरि बियाबाव रकिबुल हुसैननि फिसाज्ला तानजिल हुसैननि मुङा सावरायजादों। बेनि अनगायैबो जबिरुल बक्सी, शफिकुल रहमाननि मुङा खारिथियाव दङ। प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरानि मुङा बिहाली बियाबनि बिजाथिनि खारिथियाव दङ। भुपेन बराजों लोगोसे प्रेमलाल गान्जु, दिलीप बरुवा आरो मनोज गौतमनि मुङा खारिथियाव दङ। ओरैहाय धलाई बियाबनि थाखाय कंग्रेसनि दाबिदार बिजाथिनि खारिथियाव जायगा मोननाय बिजाथिफोरा हिरक दास, ध्रुवज्योति पुरकायस्थ आरो बिश्वजित दास। रिपर्ट बायदिब्ला सानसे साननैनि गेजेरावनो आसामाव खुंजानो गोनां मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुंखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया थि खालामगोन आरो फोसावगोन। जरहाट जिल्लायाव मंगलबार फुंनि समाव गंसे डाम्पार गारिजों सौग्रावनायाव सासे आइजोनि आगदा आथिङा हुख्रेमजानायनि जाहोनाव बायदोंमोन। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया बरहल्ला ओनसोलाव जादोंमोन, जेराव तिताबर फारसे थांबाय थानाय गंसे अन्थाइ लानाय AS09C6720 नाम्बारनि डाम्पारा सिगां फारसे फैबाय थानाय गंसे स्कुटारखौ हरखाबै सौख्लायदोंमोन, जायनि जाहोनाव स्कुटाराव गाखोनाय आइजोनि आगदा आथिङा बायनानै गोब्राब जोखोम जायो। आथिं बायनाय आइजोखौ उमा मिसिं होननानै सिनायथिनायजों लोगोसे गुबुन सासे जोखोम जानाय आइजोखौ रजन्ती पलं होननानै सिनायथि होनाय जायो आरो बिसोरखौ फाहामथाय होनो थाखाय हरखाबै जायगानिनो देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जायो। बबेखानि जाब्रबथाया जानायनि दसे समनि उनावनो जायगानि पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथि हैनानै डाम्पार गारिखौ जब्द खालामनानै लाहैनाय जायो। रायजोनि गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां खौरां। आनन्दराम बरुवा बान्थानि थाखाय आर'जलाइ होनो नांगोन फरायसाफोरा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसाफोरा 2024 मायथाइनि आनन्दराम बरुवा बान्थानि थाखाय अनलाइननि जोहै आर'जलाइ होनांगोन। 75 जौखोन्दो एबा बेनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरा बे बान्थानि थाखाय आर'जलाइ जमा होनो हागोन। मख'नो गोनांदि अनलाइनाव आर'जलाइ होनायनि हाबाफारिया 15 जुलाइ समबारनिफ्राय जागायबाय आरो फैगौ 25 जुलाइसिम सोलिगोन आरो बेनि गेजेरावनो फरायसाफोरा आर'जलाइ होनो नांगोन। गुन गोनां फरायसाफोरा आर'जलाइ होनायनि थाखाय आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना मोननै वेबसाइट बेखेवनानै होदों। बे मोननै वेबसाइटआ जादों vidyarthi.com.in आरो www.madhyamik.assam.gov.in। मख'नो गोनांदि अनलाइन एप्लाइ खालामनाय समावनो फरायसाफोरा बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ होनो नांगोन आरो बै बेंक एकाउन्टआ आनन्दराम बरुवा बान्थानि थाखाय आर'जलाइ होनाय फरायसानि मुङावनो जानांगोन। बेनि थाखाय सोलोंथाइ बिफाना गासैबो जिल्लानि डिअ'नो गांसे गोनांथार फोसावथायखौ दैथायहरनाय जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गभर्नमेन्ट रेलवे पुलिस एबा CRPआ मंगलबार फुंनि समाव गुवाहाटी रेलवे स्टेशनाव आयेननि बेरेखायै हाबफैनाय साबा बांग्लादेशी नोगोरारिफोरखौ ग्रेप्तार खालामनानै
गावसोरनि आवथायाव लानानै थांनाय जायो। पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय सुबुंफोरनि सानैया आइजो आरो साथामखौ हौवाफोर होननानै मिथिनायजों लोगोसेनो बिसोर गासैखौबो बेंगालराव खामानि मावहैनो दैथायहरनो थाखाय भारतनिनो सासे नोगोरारिया बिसोरनो खोथा होनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। ग्रेप्तार खालामनो मोननाय साबा बांलादेशी नोगोरारिफोरखौ आब्दुल्ला मोहम्मद इस्माइल सरदार 19 बोसोर, मोसामद मयना 18 बोसोर, फरजना 18 बोसोर आरो शहीद सिकदार होननानै सिनायथि होनाय जायो। बिसोरनिनो शहीद सिकदारा बांलादेशी खुलना आरो गुबुन माखासेफोरा सिलहाटनि थागिबि होननानै मिथिनो मोन्दों। बिसोरनि सायाव दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। रायजोनि मेडिकेल कलेजफोरखौ सामलायनायाव आरो सावस्रि सिबिथायनि खामानिफोराव साननो गोनां थासारि सोमजिनाया सोराङाव फैदों। रायजोनि मोनथाम मेडिकेल कलेजनि गोबांसा डाक्टारफोरा बिबान एंगारदों एबा रिजाइन होदों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल एबा GMCHनि सा 16 डाक्टारफोरा रिजाइन होदों। ओरैहाय जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालनि सा 13 डाक्टार आरो आसाम मेडिकेल कलेज हस्पिटाल डिब्रुगड़नि सा 11 डाक्टारफोरा हरखाबै रिजाइन होदों। बबेखानि डाक्टारफोरनि रिजाइन होनाया सिलचर, नलबारि, क'क्राझार आरो डिफु मेडिकेल कलेज हस्पिटालावबो सोलिगासिनो। माखासे डाक्टारफोरनि रिजाइनेसन होनायखौ एडमिनिस्ट्रेशना दासिमबो आजावना लायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला आसामाव थांनाय 5 बोसोराव गासै 174 सा सोरखारि डाक्टारफोरा साख्रि नागारदों। एसेल' दान बान्था आरो मोजां सावस्रि सिबिथायनि खाबुफोर गैयि, बेनि सोलाय रायजोनि हस्पिटालफोरखौ गुबुन गुबुन प्रेसारजों सालायनांगौ जानायनि थाखाय रायजोनि सोरखारि डाक्टारफोरा साख्रि नागारदों होननानै इसिङारि सुलुङाव फोरमायदों। मोनसे सोद संदाननायनि गेजेरजों आसाम पुलिसआ मंगलबार खालि नगाव जिल्लानि भक्तगाव जायगायाव हाथियारजों लोगोसेनो 3 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जायो। ग्रेप्तार खालामनाय 3 सुबुंखौ अबु साहिद, सिद्दिक आली आरो मकुद होननानै सिनायथि होनाय जादों आरो बिसोरनिफ्राय 7.65 mm पिस्तलजों लोगोसेनो गरब्रै गोथां गुलिफोरखौ जब्द खालामनो मोनदोंमोन। आयेन बेरेखायै हाथियार लानायखौ नोजोर होनानै अपारेशन खालामनायनि जाहोनाव बेफोर हाथियारफोरखौ जब्द खालामनो मोनदों होननानै फोरमायथिनाय जायो। पुलिस मावफारियाफोरा बेफोर बोखांनो मोननाय हाथियारफोरजोंनो लोगोसे सोमोन्दो थानाय माखासे थासारिफोरखौ नायबिजिरगासिनो थानायखौ नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।